दिनै 12थि आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमनि 3थि सान सोंनाय फिननाय समजों जागाय सदननि हाबा-हुखा अनसुंथाइनि थाखाय 2025-26 मायथाइनि उफ्रा नागिरनायनि सायाव सावरायनाय आरो भट लानाय आयदानि सायाव सावरायो 3थि साननि रांबावजा जथुमाव खुंथाय बेरेखानि एमएलए बिथांमोना बाहागो लायै बिदान्थियाव रां मन्थ्रि लाथ' रांबावजा बिबुंथिनि सायावबो सावरायनाय जायो सदनाव आरो 12थि आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम आसाम रांबावजा जथुमनि 3थि साननि हाबाफारिया सदनाव सोलिगासिनो दं सोंनाय फिननाय समजों जागायो सदननि हाबा-हुखा अनसुंथाइनि थाखाय 2025-26 मायथाइनि उफ्रा नागिरनायनि सायाव सावरायनाय जायो आरो भट लानाय आयदानि सायावबो सावरायो खुंथाय बेरेखानि एमएलए बिथांमोनाबो बाहागो लायै बिदान्थियाव रां मन्थ्रि लाथ' रांबावजानि सायावबो सदनाव सावरायो।